बे बेंटल बाजाराव फैनायनि जाहोना जाहैबाय जोङो सुद्ध कुमार बसुमतारी बिथांनो भट बिनो फैदों। नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो रायजो राजानाव जों खुलुमफैदों। दिनै नुबायना असमनि मिनिस्टारफोरा माबोरै जोंनि दुखुनि समाव फैया, नाथाय भट बिनोल' फैयो। जेब्ला जोङो जोंनि बिटिआरआव नांलाय खमलाय, मालाबा बुथार जानाय, मालाबा गावग्लुं जानाय, मालाबा हाथिदो फुथार जानाय, नांलाय खमलाय समाव असमनि मिनिस्टारफ्रा फैया, नङा होमबा? नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि अलखदनि समाव असमनि मिनिस्टारफोरखौ लेंहरा, भट बिनो थाखायसो लेंहरो। मैयानि दिनाव जों नुदों गोबां एमपि, गोबां मिनिस्टारफ्रा दिनै फैदों। जोंनि इलेक्सननि समाव गिर्जा न' सेफाय जानाय समाव फैया। दिनै इलेक्सननि समाव मन्दिरफोरा सेफाय जानाय समाव असमनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बिथाङा लेंहरा। दिनै भटनि थाखायल' लेंहरो। भट जाब्लाल' दिनै असमनि मिनिस्टारफोरखौ लेंहरो आरो जोंनिफ्राय लानानै थाङो। असमनि मिनिस्टारफ्रा दिनै जोंनियाव माब्लाबाबो होनो थाखाय फैया। बिथांमोना भट बिनो थाखायल'सो फैयो, जायनि थाखाय जोंनियाव जेबो दिनै गैया। दिनै रायजोआ सोंदों ने, रायजोआ दिनै असमनि मिनिस्टार, असमनि एमपि, असमनि एमएलए फोरनियाव सोंदोंना एनडिएफबिआ बबेयाव दङ? दिनै रायजोफ्रा सोंदोंना दिनै स्कुल कलेजनि सरकारि जानायनि लेखाया बहा दङ? दिनै सोंदोंना दिनै सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननायनि पारामिलिटारिफ्राव आर्मिफ्राव सोगोन होननायनि लेखाया बबेयाव दङ? दिनै सोंदोंना सानजा सिमाया मानो बारियाखै बेफोरनि खोथाखौ असमनि मिनिस्टारफोरनियाव सोंदोंना? दिनै जोंनि आर्थिक अबस्थाया मानो गाज्रि जादों? दिनै बाहेरनि कन्ट्रेक्टारफोरनोल' मानो गिदिर गिदिर खामानिखौ होदों? दिनै सोंदोंना रायजोआ? इउपिपिएलनि लिडारफोरनियाव सों, दिनै प्रमद बर' बिथांमोननियाव सों जे दिनै रन्जन दैमारिया बबेयाव दङ? दिनै जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरा बबेयाव दङ? रन्जन दैमारि बिथांमोना मानो दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै? बेखौ इउपिपिएलफोरनि दैदेनगिरिफोरनियाव सों। दिनै स्कुल कलेजा मानो दिनै दासिमबो सरकारि जायाखै? बेखौ इउपिपिएलनि सापर्टारफोरनियाव सों। बेनिखायनो खावलायदों, बे गभर्नमेन्टआ जेसेबां दिन थागोन, प्रमद बर'नि हावना जेसेबां दिन थागोन, बिटिसिआव आर्थिक अबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जागोन। बेनिखायनो एकमात्र जोङो बिपिएफखौ हावनाव लाबोनो थाखाय जोङो अरायबो गासिबो नाजानांगोन। थेंक इउ। रायजोफोरा जोंखौ मिनिदों, अननानै जोंखौ खुलुमब्लाबो जोंखौ खुलुमनो होआखै, दिनै गोबानानै लादों। रायजोआ बुजिबाय, दिनै असमनि मिनिस्टारफ्रा फैना दालद मारियो आरो जोंनिफ्राय थाखा फैसा लानानै थाङो। आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय, लांगा दखनाफोरखौ बायग्रा मानसि गैला, मोजां बुस्थुखौ बायग्रा मानसि गैला, बेफार बानिज्यफ्रा मोजां जाला, दखानफोराव दिनै बिक्रि पात्ता गैला। एकमात्र प्रमद बर'नि थाखायनो आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय। बेनिखायनो सोरबा इएम सोरबा जिएमखौ रायजोफ्रा दिनै गिनांगौ गैलिया। थेंक इउ। আগতে ভাল আছিল ইয়াত বেয়া ঠিক আছে দে 200-250 200-250 আগৰ দিনত কেনেকুৱা আছিল বেচা কিনা? আগৰ দিন ভাল আছিল। আগৰ দিনত ভাল আছিল। এতিয়া চৰকাৰ কাক লাগে? ইউপিপিএল না বিপিএফক লাগে? এতিয়াতো হাগ্ৰামা চৰকাৰো লাগে। ধন্যবাদ। दिनै सैथ' नं 14 नं चिरां गुवार गोग्लैनाय नैबे बेंटल बाजारावहाय फैबाय थानाय अख्रां बिसायख'थिनि थाखाय जोङो जोंनि केन्डिडेटनो भट बिनो थाखाय जोङो बिसायख'थिनि फोसावथाय मेल खालामदों आरो बावहाय जोङो दखान सोंनानै नायदों जे माने इना गयारि मादैया बुंनाय बायदि बिथांमोननि इएम फेरेंगा बिथांमोना बुंनाय बायदि साफ्रोमबो जोंनि गलादार दखानिफोरा बेफार मावनो थाखाय 2 लाख थाखा मोनदों ना मोनाखै दङ बा मादैबो मोनखायाखै 2 लाख थाखा बेबायदि जाबावो दाख्लैहाय शिबपुरनि मानसिफ्रा आलायनो थांनानै फैसा बिना लायदों होननानै रायजोफोरा नायनो मोनगासिनो दं। बिथांमोना गावसोर खोथा होनाय बायदि मालाबाबो बिथांमोना बेफार मावना जानो थाखाय 2 लाख थाखा होआखै। बिथांमोननि लिडारा बुंदोंमोन जे पावाराव फैग्रोमोना जोङो बै फिसा माने मैगं फानना जानाय, साम' फानना जानाय, ना फानना जानाय, दिंखिया मैगं फानना जानाय, बे फिसा गलादारफोरा साहा दखान, जि फानना जानाय, लांगा दख'ना फानना जानाय बिथांमोनखौ बेफार मावनो थाखाय 2 लाख थाखा इउपिपिएल सरकारा होगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु दिनै जोङो फोरमान मोनबाय बिथांमोना गासिबो थगायगासिनो दङ। बिथांमोननि लिडारा बुंदों बिसोरलायनो बिराद मोजां डिसिसन लायो। बिथांमोननि लिडारा गाइखेर लोंनानैसो सानोनो, बिथांमोननि लिडारा आपेल आंगुर काजु बादाम जानानैसो सानोनो। खिन्थु इसिबां मोजां खोथा साननो हाग्रा मानसिफोरा दिनै माने सरकाराव फैग्रोमोना
दिनै माने जोंनि गरिब गुन्द्रा जोंनि आइ आफा बिथांमोन मानो थगायदों दा बेबायदि थगायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो खालि बिथांनि मिशननि खोथा बुङो भिजननि खोथा बुङो गासै 166 160 मिशन फोसावबाय दिनै मोनसेबो मिशन बिथांमोना माने मावफुंनो हायाखै दा बेनिखायनो दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायला रावबो फोथायला गोरिब गुन्द्रा धोनि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला रावबो बिसोरखौ फोथायला दिनै फिन माने परिबर्तन नागिरफिनदों रायजोफ्रा आरो दिनै नांगोलनि सरकार नागिरफिनदों आरो जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी दिनैनो दिनै देरहाग्रा रोखा जाखाबाय दा जोङो बिटिसि ओनसोलनि रायजोफोर खावलायदों दिनै प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननायाव बाहेरानिफ्राय गासिबो थिखादार लाबोजोब्बाय इरिगेसन डिपार्टमेन्ट मेडिकेल डिपार्टमेन्ट गासै डिपार्टमेन्टआव साप्लायरफोरा सब माने बाहेरानिफ्राय फैजोब्बाय दिनै बिटिसिनि बेखार सेंग्रा सिख्लाफ्रा थिका मोनला जायनि जाहोनाव दिनै रांखान्थियाव जोंनि मानसिफ्रा माने दुर्बल जालांजोब्बाय जोबोद गाज्रि जालांबाय बिथांमोना गेदेर गेदेर खोथा बुङो गेदेर गेदेर डायलग होयो खिन्थु खामानियाव दिनै जिर' बिथांमोना मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखिसै दा बेनिखायनो रायजोफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव ओमफ्राय UPPL ट्रेक्टर पार्टिखौ जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय रायजोफ्रा दिनै बिदाय होनो थाखाय रेडि जाना दंखायो दा बिथांमोना मालाबाबो देरहाला रायजोफ्राबो बिथांमोनखौ फोथायखाला जोङो बेनिखायनो मोनफ्रोमबो गलायाव हाबनानै जोंनि गलादार बिथांमोनखौ जोङो खुलुमदों बिथांमोननिफ्राय जोङो भट बिदों आरो बयबो दिनै माने नांगोल सरकारखौ लुगैफिनदों जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहागोन बिथांमोना दिनै खोन्थादों